Hello guys, आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो खुलुमनाय बावहरबाय लोगो जों बहा बेरायनो बिसोरो बरिं खामानि नांखाबा सानोना गेजेर गेजेर बेफोरबायदि बेरायनांगौबो नै जोंना आरो अट' जानाय makin angkel Nay logoफोर बेनो आरोना फिसा पार्कबाबो समायना अन्थाइजों बुंफबनाय अन्थाइजों बानायनाय सावगारि जि समायना नुखायो मालायफोरा जरा जरा आरो नै बिथाङा जाहैबाय सिंगेल लाइफ सोरनोबा नांगौबा कमेन्टफोराव बुंहरना लाहर आङो रायथिनानै होगोन आरो जोंना बिथाङालाय बबेयाव हाबैना हैनै बेरायनो जि समायना रमायना जोंहायनो दसे माबा भिडिअ शुट लानो फैदों आरोना ओरैनो शट बेयाव जाबाबो जायाबाबो बोराय बुरि बबावथो जाबावनो मोदोमानो मटिटि हायलुलुं लोगोफोर नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामबाय दाना लोगोफोर जोंथ' आरो जेबो रोङा थेवबो आं हारसिंनो माने सिखायबाय थायो आरोना एडिट खालामलाबायनो सिखायो आरोना माबाफोराव नायनानै रोङाबाबो माने जेबो मोननायखौथ' लुबैयाबाबो जेनेबा मेम'रि हिसाबै गालांगोन दाना देनां बुरिबा नायनो आरोना लोगोफोरनि खाथियाव थांगोन आङो दा गोजौआव गाखोलांगोन हेलौ गाइसमेन बावखुंग्रि हाजोआव बेरायनो फैदों Kali mulai guys dengan merah masalah sindang dilihat dorong apa sih gini lain ya gini lain भिडिअ खालामनानै ओंखाम उखैफैबाय जानानै Ponti Sok Abo Hotelau Porda जानो नागिरदों मोनफैबाय नै गरम गरम गुदुं गुदुं परदा जाखांबायानो सानैजों मोखां नायलायलायनो माबोरै नांदो दानथाल जानायाव एक नाम्बार दैयो माबोरै जाखावखायो दैयो सोरबा जेनेबा आरो साननायानो गैया ना हिन्जावा जादो ना गथ' गथाया जादो बेखौ भाबिनाय गैया दिनाव मोनजाबानो जाथारो लोगोफोरनि सोरबाफोर लोगो मोनबाय बायबा दौफ्लांबायबा आसरि सांगोन दे जानाय खाथियाव दौफ्लांबा नै मालाय इहा जा गोथाव जादों ओंख्रिया ओमफ्राय नै आंना टेबोला आंनाव गैया आं जायाखै आरोना आं जानला मोनला जालाबायो जाया माने आं जानो मोजां मोनो आरोना बिसोरनि जानायखौ नेबाय थानोसै आङो ओंखामा जेराव मेराव थांबा जानो सुखुवा दे जायाना आं बांसिनानो जाखांजोब्बाय जों नायलाय बारा मोनजाबावलाय र' आब' हटेल